आंनि नामा बिश्वकुमार ब्रह्म आं परबजरा डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्म कमिटिनि आफादगिरि बेहाय दिनै मंगलाजरानि आनसलिक ब्रह्म धर्म कमिटिजों लोगोसे बे गामि बेसरकुमा गामिनि जेनाखि रायजो राजा ज' जानानै मोनसे बैसागुनि मोनसे खुंथाय खुंदों बैसागु रंजानाय बेहाय जों फुङावनो दहाय जयग होखांबाय बैसागुआव बैसाग मासनिफ्राय लोगो लोगोनो सारा बोसोराव जाहाथे जोंनि आबाद मावनाय देहा मोदोम सोलेर गासिबो जाहाथे अबंनि अननायाव गोरायैनो खुंफुंलांनो हायो गोरायै मावफुंलांनो हायो आबादफ्रा मोजां जायो बेनि थाखाय जों जयग होखांबाय इसोरनाव आर'ज गाबनानै बेनि उनाव जोङो मोनसे सावरायमेल जिरायबाय बे सावरायमेलाव जोङो धोरोमनि माखासे बाथ्रा बुंनाय ब्रह्म धर्मनि बाथ्राफोरखौ जों बुंबाय ब्रह्म धर्मआ बर' समाजनिनो मोनसे धोरोम गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' समाजखौ फोसाबनायनि नामावनो बे जोंनि ब्रह्म धर्मखौ लाबोखादों आरो बियो समाज फोसाबनाय कालचार फोसाबनाय राजनिति समाजनिति अर्थनिति जोंनि जेनाखि आइजोफोरनि फालांगिफोरनि सोलोंथायारि बयनिबो थाखाय जेनाखि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ मोनसे आदर्श खामानि मावनानै गालांदों आरो बे खामानि मावनायनि जाहोनानो जाहैबाय दिनैहाय बे बर'आ आन्दलन खालामनानैबो बड'लेण्ड मोनसे मोननाय जाहैबाय बेयो बड'लेण्डनि मोनथायाबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मोनसे गोहोम आरो बे गोहोमनि थाखायनो दिनैहाय सारा बर' जाथिया गुरुदेवखौ गुरुदेव होननानै मानियो आरो नेक्स्टआव जोंनि ब्रह्म धर्मनिफ्रायनो बर'निफ्रायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बर'फा नाम मोनबाय गुरुदेवखौबो जों गुरुदेव कालिचरण ब्रह्मआव मोनबाय आरो बर'फाखौबो जों ब्रह्मनिफ्राय मोनबाय आरो गुरुदेव कालिचरण ब्रह्मना जाहैबाय सारा बर' समाजखौ बोरै सिकित खालामनो हानो सारा बर' समाजखौ ओरैहाय मुलुगाव नामदांखा खालामनो हानो बयजोंबो समान समान शिक्षा दिक्षा रोंगौथियाव समाजनितियाव राजनितियाव बोरै समान समान फेर फाथिनो हानो बेनि थाखायनो बे धर्मखौ लाबोनानै गावनो बेक्तिगत भाबै गिदिं जेरावबो बेराय धर्म प्रसार खालामदों आरो समाजनिति राजखान्थि अर्थनितिनि जायनाखि बर'नो नांगौ बे नांगौफोरखौ बियो गोसो मोदोम जिउ होनानै गावनि धन सम्पतिखौ गारनानैबाबो गावनि धन सम्पतिखौ खहा खालामनानैबाबो गिदिं बर' समाजनि उन्नतिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावलांदों आरो बे खामानि मावलांनायनि थाखायनो जों दा बर'आ सिनायथि जाबाय बर' जाथि होननानै सिनायथि जाबाय बर'आ राजनितियावबो सिनायजाबाय समाजनितियावबो सिनायजाबाय अर्थनितियावबो सिनायजाबाय रोंगौथियाबो मेला दंसै जोंनि कालचाराथ' बिराद गोहोम गोलैबाय कालचाराथ' बर'आ सिनायथि जाबाय दुखुनि बाथ्राया जोंनि जेनाखि जिनिसफोर बर' जाथिनि पेटेन्ट नांगौ बे पेटेन्टफोरखौ जेनेबा फिथा संनायफोर नारजि ओंख्रि जोंनि अनला ओंख्रिफोर जेनेबा बे माखासे जिनिसा पेटेन्ट जानानै फैनांगौ दस्रा दख'नाफ्रा पेटेन्ट जाबाय होननानै मिथिदों खिन्थु आर'नाइया दाबो जायाखैनो आर'नाइ बायदि जिनिसखौ आर'नाइया जेनाखि बर'नि कालचार बेफोर पेटेन्ट जानानै फैनांगौ बर'आ सारा संसाराव सारा दुनियायाव सारा प्रिथिबियाव मोनसे मुंदांखा बर' हिसाबै सिनायथि मोननांगौ जों ब्रह्म धर्मनि मानसिया बर' समाजखौ बेबायदि जाजानो लुबैयो आरो जोंनि बर' समाजाव जाहाथे कोनो दायनिगिरि थारमाने सिखाव डाकात जाया लेखा गोरों जायो कोनो गाज्रि खामानि मावा ड्राग्सफोर जाहाथे जानायखौ बाद होयो बर' सेंग्रा सिख्ला बेखौ बयबो बर' समाजनि मानसियानो जोंनि ब्रह्म धर्मनि मानसिल' नङा गुबुन धर्मआबो बाथौआनो जा ख्रिस्टानानो जा बर' समाजानो जा आबसुआनो जा आबोबानो जा जत्त' जोंनि बर' समाज दं बर'नि राजनितिक बा बर'नि आफादफोर दं आबादारियानो जा गासैबो माबाफ्रा जोंनि आफादफ्रा ज' लोगो लानानै बेनि जा बर' समाजानो जा आबसुआनो जा आबोबानो जा जत्त' जोंनि बर' समाज दं बर'नि राजनितिक बा बर'नि आफादफोर दं आबादारियानो जा गासैबो जोंनि आफादफ्रा ज' लोगो लानानै बेनि थाखाय फाइट खालामनांगौ गुरुदेबा गोदोनिफ्राय होनलांखादोंमोन बर'फ्रा सिखाव डाकात जानो नाङा बर'आ जौगालांनानै दावराव दावसि जानो नाङा बर'आ थि जानांगौ
बिसिया हिन्जावफ्रा फिसाइखौ मान होनांगौ उन्दैफ्रा गिदिरखौ मान होनांगौ गिदिरफ्रा उन्दैखौ सनमान होनांगौ लेखा गोरों जानांगौ जा एसे गरसे गरनै माइ माइरं मोनो बेखौनो थि बाहायनानै जानांगौ फालांगिरि खालामनांगौ लेखा गोरों जानांगौ लेखा सोलोंनांगौ आबादारिफ्रा आबादारि मावनांगौ धोरोमखौ सिनायनानै लानांगौ माबे धोरोमा मोजां माबे धोरोमा गाज्रि माबे धोरोमा सैथो माबे धोरोमा सैथो नंगौखौ लानांगौ नङैखौ नागारनांगौ बेखौ फोरोंलांखादों आरो जोंनि बर' समाजाव जेनाखि पान्डुलिपि बे पान्डुलिपिखौबो बर' समाजनि बर' रायजो राजाफोर ज' लोगो लानानैनो बियो मिटिं खालायनानै रिजलिउसन लादों बयनिबो मदद लानानै हारसिङै दाबिनसिम माबाखौनो खामानिखौनो मावाखै बर'नि थाखाय ब्रह्म समाज जेनाखि समाज बे ब्रह्म धर्मनि थाखाय बियो खुनु हारसिङै एखुदा खामानि मावाखै बर'नि कालसारनि थाखाय दानाय लुनायनि थाखाय कारपेन्टिंनि थाखाय जेनाखि जोंनि लिभलिहुड थांनानै थानाय सेल्फ डिपेन्डेन्ट बेनि थाखाय मानसिया बर' जाथिया मोनसे गावनि आथिङाव गसंथानो हानांगौ बे हिसाबै कारपेन्टिं खुलिदोंमोन बालिका बर्डिं खुलिदोंमोन उइभिं खुलिदोंमोन बे धरनि समाजनि अनेक खामानिखौ मावलांदों बेखायनो जोङो बेखौ गुरुदेब होननानै बुङो बे धर्मनिल' गुरुदेब नङा सारा बर' समाजनि बर' जाथिनि जौगानायनि खामानि मावनायखाय बेखौ सारा समाजानो गुरुदेब होननानै मानियो आरो बेखौ दस्रा गुबुन हारि शिक्षित मानसिफ्राबो दा स्टाडि खालामगासिनो दं बे दस्रा गुबुन हारियाबो जोंनि गुरुदेबनि जेनाखि जिउ खौरां बे जिउनिफ्रायनो स्टाडि खालामनानै अनेक डक्टरेट मोनबाय डक्टरेट मोनबावबायदों आरो जोंनि बर'नि जेनाखि साहित्य बर' साहित्यआबो गुरुदेबनि थाखायनो जौगाखांदों खारन गुरुदेबा गोदो बुंलांखादों बर' जाथिया बर' रावजों रायज्लायनो मोननांगौ बर' रावै लेखा फरायनो मोननांगौ बर' रावखौ फेहेरनांगौ फोसाबनांगौ बेखौबो बे होनलांखादों शिक्षित जानायनि खारनानो बेनो दा शिक्षित जायोबासो जोङो संसाराव मेगन गुनु होननानै बुङो मेगन गुनु जायोबासो संसाराव मा भुल भ्रान्ति दङ गीतानो होन महाभारतआनो होन रामायणानो होन धर्म तत्वआनो होन राजनितिनि लेखानो होन शिक्षित जाबासो बेखौ फरायनो हागोन आरो बेनिफ्राय बुजिगोन साइन्सआनो होन टेक्न'लजियानो गासैबो लेखाजोंसो जाजोबो दाथ' जुगा साइन्सनि जुग साइन्टिफिक मेथडफोरजों जोङो गासिबो सोलिनो सेस्था खालामनांसिगौ गुरुदेबनि बोसोनजों लेखा रोङामोनबा दिनै बर'नि खरसाया बे जानाय नङामोन गोग्लैसोनानै थानांगौ जौ बेदरजोंनो गोग्लैसोनानै थागौमोन बर' जाथिया बयजोंबो मुगैजानाय हिसाबै मुगैजानानै थागौमोन गुरुदेब कालिचरन नङा दा बयबो बुजिबाय सारा बर'फ्रा बुजिबाय बाथौनि धोरोमाबो खृष्टान धोरोमनियाबो बयबो बुजिबाय गुरुदेबा बर'नि समाजनि थाखाय दस्रा मात्र धोरोमनि थाखायल' मावदों खिन्थु गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ सारा बर' जाथिनि थाखाय मावनायखाय बियो गुरुदेब नामबो मोनबाय आरो बर'फा बायदि सासे मानसिखौ बियो माबानो हाबाय सृष्टि खालामनो हाबाय बानायनो हाबाय दा बेखायनो जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोंनि आदर्श प्रिन्सिपाल बेखौ जों फोसावगासिनो दं आरो फोसावगोन आरो बाथौ गौथुमाबो जोंजों ज' सेमिनार खुंनानै बेफोरनि सायाव गुरुदेबनि सायाव रायज्लायनानै गुरुदेबनि बोसोनफोरखौ बोरै फालिनो हायो उन्दै गथ'फोरखौ ड्राग्स लानाय गाज्रि हुदायाव थांनाय गाज्रि खामानि मावनायखौ बोरै नागारहोनो हायो जों जयेनलि बयबो सेस्था खालामनानै बर' जाथिखौ जौगाखांनायाव आगान होनो हागोन होननानै आसा खालायो आरो गोजोन्थों। आङो बेसरखना गामिनि जानानै नोंथांमोननि रादाबनिसिम साबायखर बावबाय आरो बोसोर गोदाननिबो साबायखर हामलायथि हरनाय थाबाय। दा जोंनि बैसागु थामथि खेबनि थाखाय बेसरखना गामिया देग्लायबो गाजा गोमजायै खुब माने मेहेर गोनाङै जोङो खुंफुंनो आखायाव लादों आरो दिनै खुंफुंनाया जादोंबो आरो बेजों लोगोसे दिनै मेल मिटिं जों बेखौबो लाबाय आरो लोगोसे दा बे मेल मिटिं लाखांनायनि उनाव जोङो गामिनि बयखौबो लानानै मोनसे गथ'साफोरनि थाखायबो मोनसे मेहेरगोनां खेला खालामदों जाहाथे नैबे गोदान बोसोरखौ जोङो लोब्बा लाखिनानै गोजोननाय आरो आब्रुथि गोनां खालामलांनो हायो बे हिसाबै जोङो गथ'फोरनि थाखायबो दिनै 100 मिटार खारनाय दावला सौलायनाय दै हागुं बारनाय दिरुं बोनाय आरो गोबां रोखोमनि आइटेमखौ जोङो लानानै दिनैनि सानसेनि मेहेरगोनां बैसागु फालिथायखौ जोङो फालिनो फालिगासिनो दं जोङो दा बर्थमान। बेथ' जोबोद माने साननांगौल' गैया
मानो होनब्ला जोङो जोंनि गामिया 100नि न'खरनिबो बारा दंखायो। जों बेखौ रायजो राजाया जयैनो गामिनिफ्रायनो जोङो रांखौ खांलायनानै जों बे बैसागु फालिथायखौ फालिनाय जादों। उननि समाव नोंथाङा बे फोरबोखौ फालिलांबाय थागोन नामा? उननि समावबो जोङो बेखौनो बोसोरे जोङो फालिलांनो थाखाय जोङो थिरांथा खालामनाय जादों एबा जेब्लासिम जोङो थाबाय थागोन अब्लासिम जों बैसागु फांसनखौ खुंबाय थागोन। जाहाथे बे बैसागु माबा फांसन खुंनायनि गेजेरजों जाहाथे गथ'फ्रा रोंगौथि गोनां जाबोयो, आब्रुथि गोनां जाबोयो, शिक्षा दिक्षायाव आवगायलांनो हायो, खेला दुलायाव जोङो आवगायलांनो हायो आरो लोगोसे गावनि जायनाखि रोंगौथि बेखौ गामियाव देखायनायनि उनावहाय BCDC आव देखायलांनो हागोन। जों बेखौ मिजिं थिनानै जों दिनैनि बे बैसागु फालिथायजों लोब्बा लाखिनानै जोङो बे फांसनखौ खुंबाय थागोन होननानै जोङो आसा खालामबाय मिजिं थिदों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।